दिनैहाय आरोखि आकस्मात थिग नङा खिन्थु बुंनायखाय बायद' जादों आरोखि नङाबा जों एसे फावसायनानै लागौमोन बेवहाय जोङो रुपालि बटानिकेल गार्डेन काम एनिमेल रेस्किउ सेन्टार होननाय मोनसे जों बेवहाय खालायदों आं फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरजों रायज्लायनानै आरोखि बेखौ खालायनाय जादों बिथांमोनाबो सानदों होननायखाय आं बिदिखौ खालायनाय जादों आरो दिनैहाय बेवहाय आरोखि जोङो रायजो राजाफ्रा खोला गसाइगावनि खोला एलेकायावहाय जेबो गैथ'वा जों माबा मोनसे मनरन्जन माबा मोनसे प्रग्राम लानो थाखाय एखनबा आरो गेजेर गेजेर मानसिया जुदि बेवहाय बेरायफैयोब्ला बिफांफोरखौ नुनो मोनगोन बेनि जों अनेक जायगाखौ गिदिंनानै नायो आरोखि बेवहाय मोनसे नेचारेल बबेबा गोजौ बबेबा गाहाय बे मानसि खालामनाय नङा दे खिन्थु जों खालायाखै बेवहाय आरोखि इसोर खालायनाय बियो गोजौ गाहाय मोनसे बिराद मोजां समायना जायगा बेवहाय खालायनायनि मोनसे आं प्लेन लादों आरोखि ओमफ्राय आं खावलायनो लुबैदों जोंनि एलेकायावहायबो फै नायफै जों बोरै थायो जों बोरै मा खालायो आरो बेफोरखौ नाय बिफांफ्रा गोमालांबाय बेफोर बिफांखौ जोङो अराय जों नुनो हायो इयुननि मानसिफ्राबो आरो बेखौ जों बेब'स्था खालामदों जों गोदान गोदान बिफां गायगोन बेवहाय इतिमयधे माखासे गायबाय आरो गायबावगोन गायगासिनो गायगोन फ्राय जों हल यार गायगोन दा जोंहा दा बेवहाय आरोखि मेसें जानानै दं आरोखि बेवहाय हा गोरान बेवहाय खुबैनो आरोखि हा गिसि जायोबा दैज्लांनि अखा फैयोब्ला बैसाग सान माबा फैयोब्ला बोथोर फैयोब्ला जोङो गिलुबालु दंफां गायगोन आं दाखालिसो मोनसे 46,000 दंफां लाबोबाय गायनो मोनाखै आरो गायबावगोन गायगासिनो गायगोन आरो बेवहाय आरोखि समायना रमायना खालायनायनि गोसो आरोखि बेवहाय आरोखि रायजो राजाखौ आं बुंगोन जे नायफै फै आरोखि बेवहाय जों बेवहाय लोगोसे आरो पिकनिक स्पटबो जों खालामदों ओरैबायदि एक रोखोमनि औवा दं बेवहाय मानसिफ्रा हाबबानो गोमोयो बेवहाय आरोखि जायनो फैदों जाय नायफैदों इतिमयधे जायफ्रा पिकनिक जाफैदों बिसोर होनना बुंदों आंथ' आरोखि टफि लाबोलायदोंमोन दाखालि सासेया नुबाय आरोखि बियो आरोखि टफि गानबोदों बेवहाय गरम जागोन नामा होननानै आङो ड्रेसखौ मोजां गानबोआखै बेवहाय मोनसे हाद्रि मामा हा माने बिदि जायगा नामा होननानै फैबाय बियो बेवहाय जों जिरायनो सियार थियार एरेन्ज खालामदों अफिसारजोंमोन गासिबो आरोखि ओरैबायदि मोजां मोनदों गुसु मासे मोजां जायगा बेलाय आरोखि जों फैबावगोन बिदि होनना बुंदों आरो दा बेफोरखौ होनना बुंनानै आङो रायजोखौ खावलायनो लुबैदों फै नायफै नंगौ नङा मोनसे थुलना खालामनाय बेखौ नंगौबाथ' मोजां खोथा नङाबा नोंसिनि खोथा नोंसोर मादि साननाय बे नोंसिनि खोथासै बेखौथ' आरोखि आंबो थाइसे थाइनैजों जायाखै नालाय अनेक खरस खालायबायना जिनिसा आरो खालायबावगोन आङो बेवहाय आरोखि बेवहाय जिहेतु आंहा हटेल गैया हटेल एरेन्जमेन्ट खालामनो नागिरदों बेवहाय आरोखि साहा लोंग्रा मानसिफ्रा फैयो साहा बिफैयो आं बिसोरनोबो साहानि लोंनायनि बेब'स्थाखौ खालायगोन जानाय लोंनायनि बेब'स्था खालायगोन गासिबो आरोखि फिसा लायाखै नङा लायो आरोखि मानसि साफ्रोमनिफ्राय हाबोब्ला जोङो 30 थाखा लानो सानदों आरोखि इतिमयधे खालायखांबाय बिदिखौ आरो बेनिफ्राय स्कुटि मटर साइकेल फैयोब्ला जों 50 थाखा सिङाव सोयोबा बे लानो खोथा आरो जायफ्रा गारि लानानै फर हुइलार लाना फैयोब्ला फिरबाय जों 200 थाखा लानो खोथा जायफ्रा ओमफ्राय बिदिनो गारि गिदिर लाना फैयोब्ला बासफोर बा गिदिर मानसि बुरजा लाग्रा फैयोबा बेखौ 500 थाखा लानो खोथा बेबायदि खोथा आरोखि दा बेफोर सिस्टेमाव सोलिदों आरोखि जों दासिमबो लायाखै खिन्थु लागोन आरोखि इयुनाव लानो खोथा खारन फैसाबो खरस जाबायथ' बोखांफिननांगोन नङा होनबा बे खायदायै बिदि खालामनाय जादों आरोखि खोथाया आदसा बेवहाय सोरबाफोर लावखार ओंखाम जानायफोराव माबाफोर जिनिसफोरखौ मोनबोस्लाबाबा बेवहाय मोनलायनो बेखौ आंनि फन नाम्बारखौथ' आं होखानो राजि जाहैबाय होबायबो आरोखि लावखार ओंखाम जाफैयोब्ला बेवहाय मा फेसिलिटि नांगौ बेखौ जोङो आगोल टेलिफनजों जुदि जगाजग खालायोब्ला अमा बेदर गोरान नांगौ ना गोथां नांगौ नोङो मा ना नांगौ नोंनो आरोखि नोंहा गेसनि लाबोस्लाबनो हायाखै नामा नोंहा संनो थाखाय नोंहा सला जुदि गैयाबा नोंहा गेस सला बिदि एरेन्जखौ गासिबो खालायजोबगोन आरोखि बेवहाय आरोखि एमनकि ओरैबायदिसिम आङो उनाव फिउचारावहाय बेवहाय जिहेतु बेवहाय प्रेस कनफारेन्स खालायनो मोनसे हल लुनो नागिरदों बेवहाय इतिमयधे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि ST डिपार्टमेन्टआ बेवहाय होनो होननानै आंनो खोथा होदों जुदि जाहरबायोब्ला बिराद मोजां खोथा बेखौबो आरोखि गिदिर मिटिंबो खालायफैनो हानायनि आं स्कपखौ बेवहाय खालायनो नागिरदों आरोखि नियर एबाउट 80 बिघासो दं बेवहाय बेनो खम जानाय नङा बारासो जाबावगोन